आंखौ जिरायनो होनो सोर नोंलाय? आंनि जायगायाव थानायबासो मिथिगौमोन राजखान्थिया माबायदि। नोंसोर जेसेबांखि नाजाया मानो आंखौ जेबो खालामनो हाया, मानोना दानि रायजोफ्रा नैबेखौसो मिथिगौ। फैसा दं नोंसिनाव इलेक्सन गेलेनो? Now you are the failure leader of this constituency. Yes! बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि बेनाराव फैला MCLA सावथुननि शुटिंआ जोबनायनि लामायाव। रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनाय असिलायै दिहुनजानाय बे सावथुनखौ फैगौ नबेम्बर दानावनो रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन होननानै दिहुनगिरि आरो बिथोनगिरि फैलाजे बरगयारी बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों। गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। थांनाय 25 सेप्तेम्बर खालारनिफ्राय जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि बेनारजों मोनसे आबुं बर' सावथुन जोङो शुटिं खालामबाय थादोंमोन, फैला MCLA मुंनि। बियो फैयै फैयै दिनै शुटिंआ जोबनायनि लामायाव। दिनैखौ लाफानानै साननै बा सानथाम लायोब्लानो बे शुटिंआ जोबसिगोन। आं आसा खालामदों जोङो नबेम्बर दाननि 10-15 खालारनि गेजेराव बे सावथुनखौ रायजो राजाफोरनो हगारनानै होगोन। बे सावथुननि कनसेप्टआ जाबाय आङो सिगाङावबो बुंनाय बायदिनो जोंनि रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनाय। जे जोङो रायजो राजाफोरा आथिखालाव माबायदि सांग्रां जानो नांगौ बेनि सायावनो बे सावथुनखौ खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे माखासे एन्टारटेनमेन्ट जोंहा बिथां मेन्डेला, दाब्ला आरो फैलाव बसुमतारीनि बेबो दं आरोखि। दा बेवहाय डायलग होननानै बुङोब्ला मोनसे डायलग दङ, माने आङो MCLA जाखांनायनि उनावहाय ओनसोलनि खायसे मानसिफ्रा नेक्स्ट जिथु बिसायख'थि फैगासिनो दं, दा बेवहाय एबार नोङो गेलेनो मोना, नों जिरायनांगौ होननानै बुंफैदों आरोखि। दा आं बेवहाय बुंदोंमोन, आंखौ जिरायनो होनो सोर नोंलाय? आंनि जायगायाव थानायबासो मिथिगौमोन राजखान्थिया माबायदि। नोंसोर जेसेबांखि नाजाया मानो आंखौ जेबो खालामनो हाया, मानोना दानि रायजोफ्रा नैबेखौसो मिथिगौ। फैसा दं नोंसिनाव इलेक्सन गेलेनो? जिहेतु बेवहाय बांसिन कमेडि दं, गोबां कमेडि दं। हायनामुलियाव गोबां कमेडि नुनो मोन्दोंमोन, बेफोरबायदि स्टाइलनि जागोन नामा? बेवहायबो बिदिनो दङ, खिन्थु आंनि जिथु रल बियो माने सिरियास जागोन आरोखि। आरो बेजों लोगोसेनो ट्रेजेडि दं माखासे, जेन'बा जोंहा प्रबिन गयारी बिथांनि गेजेरजों माखासे ट्रेजेडि माबाखौ दिन्थिनाय जादों। जे जोङो पलिटिकेल जुदि कनसियास जायाब्ला मोनसे गोरोन्थिनि थाखाय मानसिया मा भुगिनो गोनां जायो, बेखौ लानानै प्रबिन गयारीनो मोनसे रल होनाय जादों। गासिखौबो बुंजोबला उनावहाय गोथाव मोननाय नङा। जिहेतु नभेम्बरनि 10 आरो 15 खालारनि गेजेरावहाय बे सावथुनखौ दिहुनथारनो नाजानाय जागोन जोङो। रायजो राजाफोरनो दिन्थिगोन, हगारना होगोन, माने बिदिनो टिकेट दाननानै नायनांसिगोन। दासिमथ' बिदि सिन्था खालामथ'वाखै। अदेबानि जुदि बयबो गासै थाखोनि सुबुङानो जुदि बेखौ गनायोब्ला निस्सय खालामनाय जागोन। बे सावथुनखौ जोङो सेन्सर खालामनानै गुबुन सिनेमा हलावबो दिन्थिनाय जागोन। एक्सुवेलि जोङो बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि गेजेरजों हायनामुलि जोङो सिरिज खालामबोबाय थादोंमोन। दा नैबेखौबो आं सिगाङावनो बुंदों, जोङो हायनामुलिनि थाखायनो बे स्क्रिप्टखौ खालामदों। खिन्थु बेखौनो एसे मडिफाइड खालामनानै आंनि रलखौ सिरियासआव लांनाय जादों। मानोना रायजो राजाफोरनो जुदि एवारनेस होनो गोनांब्ला बांद्राय कमेडिजों थाङोब्लाथाय माने सिरियास लानाय नङा होननानैनो दाना बेखौ एसे मडिफाइड खालामनाय जादों हायनामुलिनिफ्राय। बे हायनामुलियानोमोन बेनि स्क्रिप्टआ। दा बेखिनियानो, जोङो नेक्स्ट इयारावहाय हायनामुलि 8खौ खालामनाय जागोन, बेखौबो फोरमायखानाय जाबाय। बेखौनो साननानै दङ दा।